लोगोफोर जोंहा नारेंखल हानगासिनो नै गुमैया जा मोनस्रावनानै दंजोबोमोन नै सनाफोर दिनैहाय एनथाब देगोन नालाय ओमफ्राय नै थाइसे दानखावनानै होनांसिगोन आरो हनानै होनांसिगोन नारेंखलखौ नै दा एनथाब देगोन जोंहा सनाफोर नै दाख्लै फिथा देनायनि उवाला साफायैनो दंखायो आठ जरा आयु एथ' मोनजोब्बायमोन ने नै दान्दाजोंसो हानदों गुमैया एथ' मोननानै थाजोब्बायमोन ने हाय सनाफोर नै जोंहा गुमैया मालाय नारेंखल हानगासिनो दिनैहाय आङो एनथाब देनो नागिरदों नालाय ओमफ्राय नै नारेंखल हानदोंमोन आरो नै जा बुरजा गोरान मोनबाय नै उवाला रेडि सुनानै दोनखाबाय एनथाब देनोसै दसे उनाव सनाफोर जा मोनसावनानै दंजोबोमोन सनाफोर जि साइज साइज नै माबा दाउसिना खिलानानै थाजोबो खोमा बिफाङाव माइनावआ उन्दुदों आरो नारेंखल हानदों गुमैया नारेंखल गोरान बिफाङानो जि गोजौ गोजौ नै लोगोफोर दान्दायानो जि गोलाव नांगौ दान्दा खाज्रायनानैसो हाननांगौ नानियाबो उन्दुबाय गाखोनाङा गोलैगोन मा बोरैबा दे बाबा ज' खननानै दोनदो जमा खालामदो बेयाव न'आव दोनहैसै नै नानिया उन्दुगासिनो जोंना रानिया दुगैखांनानै आराम उन्दुबाय बिमा फिसा दुगैदोंमोन आरो बेहा उन्दुबाय नै सनाफोर जोंहा एनथाब एवगासिनो नै बियो सिबिं ओमफ्राय नारेंखल हनाय ओमफ्राय नै एवबाय लोगोफोर जा गोबावसैमोन एनथाब जायैया दाख्लैफोर फिथासो जाबाय थादोंमोन नालाय ओमफ्राय नै दिनैसो एवबाय बेनि माखासे मोनबाय जि आथाखा जोंनि नङा लोगोफोर माइरङा माइब्रा माइरङा बायनायसो नालाय जि आथा मोनदों जोंना माइखौनो गायनो मोनाखै नालाय बायनानैसो जानांबाय नै लोगोफोर मागोआवबो आथानि पकरिसो जानांसिगोन माइ गायनो मोनैखाय सेरसेयावनो 100खा लोगोफोर माइब्रायाबो बायनो हाखाया मैदा आथानिसो जानांसिगोन मागोआव लोगोफोर एवगासिनो आब'आ होख्लायबाय नै जादावबाय थाग्रा नालाय बायनानै नै एवबाय आरो देग्लाय माइखौनो गायनो मोनासैहाय लोगोफोर सासे होखायलायबाय नै होखाबाय नै एनथाब एवनाया जोंना आब'आ ओइ नों मा खालामनानै फैदों बिथिं आया नै माबा चक्लेटबो जायो आरो हरलिक्स जानो फैबावबाय सासे मानसिया आदै देनो नाङा हनै खिथानायनि देबायसो देनो नाङाब्रा लोगोफोर आसि लारु एवबाय नै लोगोफोर जोंहा आसि लारु जानोसै ने नानि आसि लारु एवबाय नै जोंहा गाहायाव जिरायनानै आसि लारु एवबाय ओइथिं साहा बानायबाय नानिया गाबदोंमोन बावजानो मोनि आसि लारु ने बावजानो मोनि गाबदों नानि सनाया बे मुलिया फुगारदो नै फुगारबाय एवगासिनो आसि लारु गाहायाव आराम जिरायनानै एवबाय जोंहा आयंआ एनथाब एवदोंमोन ने ओमफ्राय जोंहा लारुखौ एवबाय नै मोनबाय लोगोफोर मोनबाय सनाफोर नै
आसि लारुआ आसि लारुआ मोनबाय संख्रि नांदों नानि जा सालांसै लोगोफोरनि एनथाबजों आसिनो Ôi mà làm nhảy số số nó vào nó số đâu được đúng không men lắm ngày लोगोफोर लाफाजों नाथुर लाफा खारि संबाय सानजौफुनि ओंख्रियानो जोंना लाफा नाथुर एनथाब आसि जानानै आखाइल'ल' मोनबाय गुमै लाफाखौसो सुख्रेमबाय सनाफोर सानजौफुनि ओंख्रिया अरदाब मोननै लागायनायखाय गरम मोनबाय दासो संगासिनो सनाफोर आंहा सनाफोर लाफायाव होनानै ओंखाम आरो ओरैनो मोनबाय सनाफोर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै दोनथ'नोसै संनाय खावनाय स्टार्ट खालामबाय आरो सनाफोर ओमफ्राय भिडिअ'खौ एसेयावनो दोनथ'नोसै बाय